मिनिदों हाख्लाया ओरै आंखेबा मिनिगासिनो माइकखौ ला माइकखौ दिनैनि बे बिथाङा जाहैबाय अनिल मुसाहारि अनिल कुमार नार्जारी हेलो निकनेमा हाख्ला आरो प्रेक्टिकल बसुमतारी आंखेब निकनेमा ओके गिबियाव जोंहा प्रेक्टिकल बिथाङा पारफरमेन्स खालामग्रोगोन ना जयेन्टलि खालामगोन ओके एसे थोनो रोङा ना बेबो गिबियावनो आङो बे नोंथांमोननि मावनायखौ अननाय फुंनिफ्राय आङो माने हासुनो ओंखारदों हासुनो बे फुराना थिंथागुरियाव बैयाव आङो बिल्डिंनि आलासि जाहैदोंमोन ओमफ्राय आंहा थाब थाब हासुनो ओंखारो होननायखाय आङो लावजों बे खुमब्राजोंखौ दाजाहो होनदोंमोन ओमफ्राय दा लावजों खुमब्राजों जाहोबाय थानायखाय आंखौ हासुबाय थादों आइजों फै गाज्रि मोना आइजो दे आं हासुनो ओंखारनायखौ दे जोब्बायलै बे समाव फुराना थिथागुरिनि मादैमोनखौ आं खावलायबाय बैसागु बोथोराव जाहाथे नङा होमबा बिजामादैफोरखौ मोजाङै लायो बे मादैमोनहा जेब्लानाखि लोङै जायै मादैमोनहा लामायाव उन्दुनानै थायोब्ला जोंना बे बिजामादैफ्रा बांखानानै बिसिनाव फुथुनो हानाय बिजामादैखौ लादे मिथिबाय ओमफ्राय बे आदैमोनखौबो खावलायबाय नङा होमबा बिहामजोखौ मोजांखौ लानो थाखाय लोंनानै जानानै लामायाव उन्दुयोब्ला बिहामजोआ आराम बांखानानै फुथुहैनो हानाय बिहामजोखौ ला एसे गोजौ गिदिरखौ मिथिबाय दा बेबादि आरोखि औ दे जिखुनु जाया जेखि जाया मानो रावनिबो न'खरा बायनो नाङा आं बेखौ खावलायो आरोखि माने दा हिनजाव खारनायनि प्रब्लेम हौवा खारनायनि प्रब्लेमा बांगासिनो दं नालाय जोंनि बिटिसिआव दा ओंखायनो आं खावलायदों जेन' रावनिबो हिनजावा खारा नंगौ नाङा जै न'खरनिफ्राय फिसाया खारबाय बे न'खरा दंस' जाबाय जै न'खरनिफ्राय हिनजावा खारबाय बे न'खरा दंस' जाबाय आरोखि दा ओंखायनो आं खावलायदों आंना बेल' बयनिबो न'खरा सान्थि थानांगौ आरोखि नंगौ नाङा रायजोफोर दायो मा सारादुआव फैनायबो थायो है थैबानो जोब्बाय नोंनाव बेसेबां क्रर बेसेबां इन'भा गारि दं बेसेबां स्करपिअ गारि दं नोंनि हिनजावा नों थैब्ला सावफाहैया ना सावफाहैयो आखाइ खब जेनेबा नों माहाजोन हौवाया गाबोन थैबाय इन'भा दं बिल्डिं दं क्रर क्रर फैसा दं हिनजावा सावफाहैगोन नामा ससन खलायाव मरेलि हेक दा बारा जादों बुंनाया थैब्लानो जोब्बाय थैब्ला बेयाव जेबो गैला नों आरो आं थैब्ला मोनसे जिनिसल' थांफागोन 70 थाखानि सि गुफुर बे 7 फुट 8 फुट सि गुफुरा बेसेबां दाम लानो नंगौ नाङा ओंखायनो बेयाव नांलाय खमलाय खालामनानैबो लाब गैया गावखौनो दुगा देखायनानैबो लाब गैया एटिट्युड माबा लेभेल देखायनानैबो लाब गैया if you die you are finish everything हिनजावफ्रा थाखा फैसा दं फिसाया अब्ला फिसायफोरखौ मोजां फुजिजाहैदों सानसे समाव जुदि फिसाया स्ट्रक जानानै लेंग्रा जायोब्ला बे दस्रा हौवाजों खारो जाहैयो बिदि आरोखि नोंगौबो जानो हागौ सोरनाबा सोरनाबा बिदि आरोखि ना गासिबो ओइ मादै गासिबो नाङा थैबा जोब्बाय थैनायनि सिगां इसोरा हरदों बार्थडे हरदों निउ इयार हरदों बैसागु हरदों फुजा हरदों माबा हरदों रंजानो थैबा जेबो गैला नंगौ नाङा ना नङा बेनिखायनो थैनायनि सिगां अनलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ गोसथोलायनांगौ हाबा लालायनांगौ ओमफ्राय गदाय लानो नाङालै
हौवाफ्रा सोरबा सोरबा गदाय लाजोब्बाय आरो हिनजावफ्राबो सोरबा सोरबा गदाय लाजोब्बाय बिदि नङा फाप नांगोन माने बयनिख्रुइ देरसिन बेमारा बिसिनावनो जाग्रोगोन बयनिख्रुइ जाय हिनजावा गदाय फिसाय लायो जाय हौवाया गदाय हिनजाव लायो बयनिख्रुइ देरसिन बेमारा बिसोरनाव जाग्रोगोन आगब बिनिखायनो आं खावलायदों I would like to request this one tonight in this category please हाबाखौ लाफिननो नाङा आरोखि जायजों थादों थैस' थांस' बिजोंनो थैजासिम थानांगौ नङाब्ला बयनिख्रुइ देरसिन बेमारा सनगोन थैदो नोङो होमबा गान खननोसै थाखा फैसा दं फिसाया अब्ला फिसायफोरखौ मोजां फुजिजाहैदों सानसे समाव जुदि फिसाया स्ट्रक जानानै लेंग्रा जायोब्ला बे दस्रा हौवाजों खारो जाहैदों बिदि आरोखि नंगौबो जानो हागौ सोरनाबा बिदि आरोखि ना गासिबो ओइ मादै गासिबो नाङा थैबा जोब्बाय थैनायनि सिगां इसोरा हरदों बार्थडे हरदों निउ इयार हरदों बैसागु हरदों फुजा हरदों माबा हरदों रंजानो थैबा जेबो गैला नंगौ ना नङा बेनिखायनो थैनायनि सिगां अनलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ गोसोथोलायनांगौ हाबा लालायनांगौ ओमफ्राय गदाय लानो नाङालै हौवाफ्रा सोरबा सोरबा गदाय लाजोब्बाय आरो हिनजावफ्राबो सोरबा सोरबा गदाय लाजोब्बाय बिदि नङा फाप नांगोन माने बयनिख्रुइ देरसिन बेमारा बिसिनावनो जाग्रोगोन बयनिख्रुइ जाय हिनजावा गदाय फिसाय लायो जाय हौवाया गदाय हिनजाव लायो बयनिख्रुइ देरसिन बेमारा बिसोरनाव जाग्रोगोन आगब बिनिखायनो आं खावलायदों I would like to request this one tonight in this category please हाबाखौ लाफिननो नाङा आरोखि जायजों थादों थैस' थांस' बिजोंनो थैजासिम थानांगौ नङाब्ला बयनिख्रुइ देरसिन बेमारा सनगोन थैदो नोङो होमबा गान खननोसै